भारतबर्षनि जोंनि देशनि स्वाधीनता दिवस उदांस्रि सान बे उदांस्रि सानखौ तामुलपुर माने जिल्ला खुंथाया नैबाव खुंदों। आं गाहाय आलासि चिफ गेस्ट हिसाबै बाव आंखौ माने लिंदों। सरकारा फिरफिला बिरहोबाय दा हारिमु हाबाफारि सोलिगासिनो थादों। मोनफ्रोमबो हाबाफारिया मोजाङै थांबाय। आङो आसा लाखिदों जोंनि तामुलपुर जितु जिल्ला बे जिल्लायाबो मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे दावगालांनो हायो आरो जोंहा गोदान जिल्ला माने अनेक डिपार्टमेन्टआ दाबो फुल प्लेजेड जानो गोनां थादों। दा बेफोरो लासैनो गभर्नमेन्टनि नोजोराव गोग्लैनानै जालांगोन होननानै दिनैनि उदांस्रि सान फालिनाय इन्डिपेन्डेन्स डेनि गेजेरजों हाबाफारिनि गेजेरजों आङो आसा लाखिबाय आरो बयखौबो नोंथांमोनखौबो साংবাদিक लोगोफोर बयखौबो साबायखर बावहरनाय थाबाय।